बे समाव स्टुडियोआव आं सन्दना इस्लारि फर लेंगुवेजनि आदबखौ आसाम सरकारा दोनथ'नाय जाबाय। बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव दख'रा एबसुनि 39थि बोसोरारि थान्दै जखन्थाया दिनै सानसेनि हाबाफारिजों फावरादन्दर गामियाव मेहेरगोनाङै जोबनानै थांबाय। सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बे मेलाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लाफैदों। लोगोसे जर'खा आलासि महरै बिटिआरनि इएम उकिल मोसाहारिजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जारिमिन आयदानि गाहाय बिबुंगोरा सुदेब चन्द्र बसुमतारी, लोगोसे राजखान्थियारि आयदानि गाहाय बिबुंगोरा जनिन मोसाहारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि नांजाब आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायो दि आसाम सरकारा नारसिननानै होनाय 4 रावारि सोलोंथाइनि नारसिननायखौ मावफुंनाय जानाय नंला, बेखौ दोनथ'नाय जाबाय। पाटगाव दख'रानि 39थि थान्दै जखन्थाय सानसेनि हाबाफारि गाजा गोमजायै जानानै थांबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा थान्दै जखन्थाय आरो बोसोरारि जथुम्मा जोंनि दख'रा जिल्ला मिरु आफाद बा स्टेट कमिटि बयबो खुङो आरो बिनि गुबै उद्देश्यआनो जाबाय जे बोसोर नाङै जिखिनि जोंहा गुन गोनां सोलोंथाइनि हाबाफारि, बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो लोगोसे समाजाव नुजानाय बायदिसिना जिखिनि जेंना जेंसि समाजारि थासारि, सोलोंथाइ, रांखान्थि बिथिङाव बा जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय जिखिनि माखासे जेंना जेंसि थासारि बेखौ थान्दै मेलनि गेजेरजों सावरायनाय जायो। रायजो राजानि गासैबो बे थासारिफोरखौ लानानै बे थान्दै मेलाव सावरायनायनि गेजेरजों बेनि जेंना सुस्रांनायनि थाखाय गासैबो लामा राहाफारिखौ थांखि हिसाबै आजावनाय जायो आरो गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि जिखिनि रायजो राजा दङ आथिखालाव बर' हारिनि थांना थानायनि जिउआव आरो लोगोसे हारि हिसाबै बर'खौ जों गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे मोन्थोर, बे मोन्थोरनि गेजेरजों रायजो राजाखौ जोङो सेन्सिटाइज खालामनानै बा रायजो राजाखौ सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों गासै बिथिङाव माहारि दाफुंनायनि जे हाबाफारि मावनो गोनां दङ बेखौ जोङो गेवलां मेलनि गेजेरजों सावरायो। माखासे गोदान गोदान बुहुमनि बा राष्ट्रनि जिखिनि निति दङ बे नितिफोरनि सायाव जों जेब्लाबो जोंनि रायजो राजाखौ जोङो इनफरमेसन होनाय, बिथांमोनखौ सांग्रांथि खालामनाय आरो फैबाय थानाय समाव बर'नि गासैबो बिथिंखौ लानानै जोङो बर'आ माहारिबाद, जोंनि राव थुनलाइ हारिमुनि बाथ्रा आरो जोङो गावखौनो उदां हारि आरो जौगा हारि हिसाबै फोथांना लाखिनो थाखाय जिखिनि जोङो गावखौनो दाफुंनांगौ आत्मनिर्भरशिलनि बाथ्रा, बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै सावरायदों। आं मिजिंथिदों जे पाटगाव दख'रा एबसुआ जेरैबायदि हाबाफारि लादों रायजो राजाया लोब लोब फैदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायजो राजाया जेरैबायदि फोथांना लाखिदों, आं बेनि थाखाय रायजो राजाखौ धन्यबाद होदों। मानो होनबा एबसुआ माहारिनि आफाद आरो रायजो राजाया बर' हारिया समाजा एबसुखौ पबित्र आफाद हिसाबै फोथांना लाखिदों। लेंगुवेजनि जि थासारि दाख्लैबावै 19 थारिखआव चिफ मिनिस्टारजों जि रायलायबाय, बे 4 लेंगुवेजआ दा बे जि पलिसिया बेखौ आसाम सरकारा इमप्लिमेन्ट खालामथ'नाय नंलिया, बेखौ ड्रप खालामनाय जाबाय आरो CMआ जोंनो खोथा होदों उननि समाव जाहाथे बर'आ आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै एखे मर्यादा मोनो। आसामनि सरकारि रावा असमिया राव आरो बेजों लोगोसे बर' रावा जाहाथे एखे मर्यादा मोननांगोन आरो बाहायजानांगोन, बे बिथिङाव जाहाथे मालाबाबो नेग्लेक्ट जाया, बेखौ लानानै जोङो जेब्लाबो नोजोर होगोन आरो बेखौ लानानै जों मालाबाबो कमप्रमाइस खालामनाय नङा। बे समाव आङो गोथार बरदिन ख्रिस्टमासनि साफ्रोमबो रायजो राजानिसिम आङो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिदों। लोगोसे 2022 जे गोदान बोसोर, बे गोदान बोसोरनि थाखायबो आङो एबसुनि जानानै हामलायनायखौ आं बावबाय आरो लोगोसेयैनो मागो दमासिनि थाखायबो आङो एडभान्स बयनिसिमबो आङो हामलायनायखौ बावदों, जाहाथे गोजोन थासारि जोङो मोननो हायो आरो बयबो जाहाथे देहाया मोजां थायो आरो जोङो न'खर आरो समाज दावगाहोनायाव बयबो हाबा मावलांनो हायो, बेनि थाखाय आं साबायखर बावबाय। आथिखालाव जि कालचार सोलिबाय थादों, माने पिकनिक जानायनि मुङाव, पार्टि जानायनि मुङाव जौ लोंनाय आरो बाइक एक्सिडेन्ट जानाय बा बायदिसिना माने जिखिनि एन्टि ससियेल बे थासारिफोरा
सोलिबाय थानायखौ जों नुदों जोंनि इयुन जेनेरेसन बा लाइमोनफोरनि जिउ खहा जानायखौ जोङो गोसोआव जोबोद दुखु मोनदों जों जेसेबां खावलायदों लाइमोनफोरा बिनि उल्था फारसे हाबा मावनायखौ जों नुदों दा बेखायनो गार्जेना कनसियास जानांगोन धोरोमारि आफादफ्रा कनसियास जानांगोन आरो जों बयबो ज' लोगो नांनानै हाबा मावनांगोन आरो साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ आङो खावलायगोन गावबा गावनि जिउनि फारसे बयबो कनसियास जा आरो जोंनि जिउआ ओरैनो नङा आरो बेखौ ओरैनो उदाङै हगारनाया जोंनि थाखाय थिग नङा बे जोंनि साफा साफा बेक्तिनि बा जिउनि बयनिबो उद्देश्य थायो आरो बे उद्देश्यखौ जों मावफुंनांगोन न'खरा मिजिं दङ बिमा बिफाया मिजिं दङ समाज आरो हारिया मिजिं दङ बे गासैबो मिजिंखौ मोगथाङाव जाफुंसार होनायासो जोंनि लाइमोननि कर्तब्य दा बेखायनो नाङा फाङा जौ लोंनाय नाङा फाङा बाइक एक्सिडेन्ट जानानै जाब्रबथायाव गोलैनाय बेखौ जोङो जेसेबां हायो एभयड खालामनो थाखाय आं खावलायबाय गोजोन्थों पिकनिक स्पट खुलिनायाव जोंहा बुंनो गोनां गैया बेजों टुरिजिम आरो बिनि इनकाम जेनेरेसना बाङो खिन्थु पिकनिक स्पट खालामनायनि मुङाव जुदि बेयाव एन्टि ससियेल जुदि खामानि जादोंब्ला नाङा बाङा जौ जुवा जुदि सोलिदोंब्ला आरो बिनि बादैबो आखुनि जुदि गाज्रि बेयाव माने हाबाफारि सोलिदोंब्ला गोबां जायगानिफ्राय गोबां रिपर्ट आरो गोबां कमप्लेन फैदों बेजों जोंनि जेनेरेसना गाज्रि जागोन आरो बे जेनेरेसना बेजों धंस जानायनि लामायावबो थांनो हायो दा बेखायनो पिकनिक जानायनि नामाव जेनेरेसना नस्थ' जानाङा जों बयबो रंजानांगौ बयबो जोङो सम सम लेजार टाइमाव जोङो बेरायनांगौ आरो बिनि गेजेरजों जों गावखौ माने सोदांनानै लानांगौ नाथाय बिनि मुङाव जोङो समाज आरो थासारि आरो गावनि जिउखौ जुदि नोङो खैफोदाव खोलैयोब्ला बेखौ जों गनाया लानो हाया दा बेखायनो पिकनिक खुलिनाय स्पट खुलिनायनि नामाव खुलिनायल' खालामदोंब्ला बा मेयार माने थाखा खामायनायाल' बिनि जुदि इन्ट्रेस्ट जायोब्ला बाखि जुदि बिथिंखौ जुदि नायबिजिराखैब्ला एबसुआ बिनि सायाव स्ट्रंलि नोजोर होगोन आरो जेराव जेराव बेबायदि इलिगेल खामानि जागोन जेराव जेराव बेबायदि इलिगेल एक्टिभिटि सोलिगोन एबसुआ बेखौ बादा होनो थाखाय बाध्य जागोन The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना दा वाइल्ड टाइगार रेजर्ट बे रेजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन इन्डिभिजुवेल कटेज माल्टी-क्यूजिन रेस्टुरेंट जिप्सी साफारी एलिफेन्ट साफारी रिवर रेफ्टिं पिकनिक फेसिलिटी बायदि बायदि गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994 क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्लरिस्ट नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्लरिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6000390992 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्लरिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design impart training to all students and educated unemployment youths home delivery and door-to-door service free again contact number 6003909192 नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड एलिफेन्ट राइड टी टावर रिभार रेफ्टिं भिलेज भिजिट्स फ्रिबेलि इथनिक फुड माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन
बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराई जंगल रिजर्व मानास नेशनल पार्क कियाटी गाउन